लाइथांनि तांसल सानजा जरावो मजलिसपुर बै खबजाक बिना पानिनि तिफ्रा मथानि खरकसा आदं तिफ्रा मथा ख्लायोहनि बिजेपिनि सामं सित्रा तांनाय रक बै जप्रबजाकमनि नग नुखुं सबायजाकमनि फालनग रक सबायजाकमनि आपादिमनो किथिं दिनाव तिफ्रा मथानि आदं रक जिरानिया थानाव थांगै सप्रबनाय सामं सित्रा तांनाय रकनि सागावो कक सिलचाविखा हायाकेबा एफआइआर ख्लायगा कक दमाथ्रुनि बुसखांगो वाइटिएफनि आदं सिख्ला आदं बरम गोनां लेमन देबरमा सागा तबुंनो बिजेपि रक आमसायो तं गोसां नाया हिनके तिफ्रा मथानि सेंग्रा रब सिरिं सिरिं तंग्लाक जबाबो अंखनाय तियार तंनाय साबो तामो ख्लायमान हिनै आसु सिबिया नायमथानि बुखांतै ब सालसानि जरा सानगा हिनै ककसाका बरम गोनां लेमन देबरमा बाल्टी रो बाल्टी को मन तो नहीं बाल्टी सब खत्म हो गया get do kun nang ha ko latha फाये न yang te ko ina yang dukan phasing नहीं को फाये tong de video ro kon hare o dukan di kis thanga na dukan ne o tin or bokho ka नहीं और खाती थी tong de or ni kis pik tang thanga na otte bar otte phali ata Kang ba? Oh. Ikut mage. Bata. Ih, dukan tu cari. yang te bol kon khacha yang te to kon khalia जों दिनै अ जागाव मिया हरिन कराजों साइमानो 10 मजलिस पर खबजाक बिनापानि ग्राम पन्चायत सिनि खरकसा सेंक्रा गवारियार बनम गना रितेश देबरमा बिनु खुंगा बीजेपी सामु हामे खानि रक जवाक नंजाक जवा नंग होय होय के बिन दुकान सबाय क्या नक सबाय क्या अटेम्प्ट टू मर्डर हनिमान हाइसि तिब्रामथा खाइमां लाक तिब्रामथा खागिया के नक बखंनाय तिब्रामथा खागिया के बुनाय तंगनाय हनि बन खाना दं जे मिया जे एक स्लोगान तंमानि आपनो रगै जों दिनै सिनो कर्मी खंमा फाइजाक स चिनि जुबर जों रेडी दंगो दिनै जों पिएसओ फाइका अलरेडी आप फनानै जे बरक जे आसामी मियानि बिन मुङै जों अलरेडी आरो आइफेर खाजाका एसडिपिओ को रखा जोंनो একদিন সময়ের একদিন বিশ যা সামি রমিত বুনাই একদিন বিশ রমিত বিয়া হাंके जिन बुसकां सालो जिन खोना सनि जों ते करक आन्दोलन हमनाय तामनि हमाके जों नायो जिन तेरमथर पुलिस साव जिन बबग्रा साव एलाकाव जों शान्ति नायो जों बायलेन्स खाया जों बायलेन्स खानाय पार्टी आइसि जों बायलेन्स ना हामजागा फियाबा नंने मिडियान थुरदे जोंबो सानामो जोंगो जदि बीजेपी रक कमप्लिट तमं तेउसा ngै तंग बार ngै तंग हमके जिन तेरमथर नासिक तंगलाक जों बर सुरिकासो तंगया जों नायो एलाका शान्ति तंथों फिया बर शान्ति नाया हांके जोंबो शान्ति नायगला अ मजलिसपुर एरिया हांथों अ चिन जायना जे एरिया हांथों जागाव चिन हाजार हाजार चिन कर्मी दङ जों बरेडी किछु नेक्स्ट टाइम जदि चिन कर्मी दङ पर किसापन इंसापन खागा जों किन तुसु रासिक तंगलाक जों हमतिन लास्ट जों तिन एसडीपी नो साजाक तेवै सामनि तमं खागा चिन तेरमथर नासिक तंगलाक बसतां इलेक्शन फाइट दङ जों नायो एलाका शान्ति तंथों अमने एकला चिन कक्राझार मुं दंनाय बीजेपी खाइ तंनाय रंना एलाकाव शान्ति नारकदि बीजेपी खाइनारा जदि शान्ति बंग खायो हमके जों तेब्रामाव थारकबो 5-10 मिनिट बिसिङाव जों रेडी दङ चिन सैनिक रेडी दङ जों नासिक तंगलाक जों बसतां जों मयदाना मालायनि हायसै हामबाय